जिल्लानि सिङाव थानाय कबिरालि गोजौसिन फरायसालियाव मेट्रिक आनजाद खुंनायनि गनायथि मोनबाय। फैगौ 2026 मायथाइनिफ्राय एसएसएलसी एबा मेट्रिक आनजादखौ खुंनायनि गनायथि मोननो हाबाय कबिरालि गोजौसिन फरायसालिया। थांनाय 1965 मायथाइयावनो गायसनजानाय कबिरालि गोजौसिन फरायसालियाव मेट्रिक आनजाद खुंनायनि थाखाय सेन्टार फसंनो गोबां नाजाबोबाय थादोंमोनब्लाबो बर्डनि माखासे नेमखान्थि गोरोबैनि थाखाय गायसनजायाखैमोन। फैयै फैयै 60 बोसोरनि उनाव गोनां फारिखान्थिफोरा आबुं जानायाव थांनाय सेप्तेम्बर दानावनो आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड D1 निफ्राय गनायथिखौ मोनो। दा फैगौ फेब्रुवारि दानाव गिबि खेबनि थाखाय बे मिरुआव फरायसा फरायसुलिफोरा आनजादखौ लिरनो मोनसिगोन। बे आनजाद मिरुआव गासै गं 6 फरायसालिनि फरायसा फरायसुलिफ्रा आनजाद लिरगोन। फरायसालिफोरा जादों फारियै कबिरालि गोजौसिन फरायसालि, नल खामारा गोजौ फरायसालि, उत्तर बरपुखुरी गोजौ फरायसालि, जाइन इंलिश मिडियाम स्कुल, रानीपुखुरी आंचलिक जातीय विद्यालय आरो दंडी शहरिया हाई स्कुल। गिबि खेबनि थाखाय बे मिरुआव गासै 342 सा फरायसा फरायसुलिफ्रा आनजाद लिरगोन। बे मिरुखौ फसंनो गनायथि मोननायाव फरायसालिनि गोरायुं मुस्रि क्रिस्टफर दैमारि सामलाय आफाद आरो ओनसोलनि मेलेमजिबिफ्रा गोजोननाय फोरमायदों। लोगोसे बे मिरु फसंजानाय ओनसोलनि सोलोंथायाव गोबां गोहोम खोख्लैगोन होनना फोरमायदों। थांनाय सेप्तेम्बर दानाव 13 तारिखमोन। बे समखालि बे दिननिफ्राय जोङो अर्डार मोनसे मोनबाय एसएफनिफ्राय, आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डनिफ्राय जितु डिभिजन 1 निफ्राय जों अर्डार मोनबाय जे जोंनि बे कबिरालि हायार सेकेन्डारि स्कुलाव मोनसे गोदानै एसएसएलसी एबा मेट्रिक एग्जामनि थाखाय सेन्टार माने गायसननाय जाबाय आरो। थांनाय 1965 मायथाइयावनो बे फरायसालिखौ गायसनदोंमोन। गोलाव सम 60 बोसोर जुजिनायनि उनावहाय देग्लायसो बे सेन्टारखौ मोननो हाबाय। बिनि सिगाङावहाय नाजानाय जायाखैमोन नामा? नङा, सिगांनिफ्राय बे बुस्थुखौ नाजागासिनो दंमोन। सिगांनि प्रिन्सिपालफ्राबो नाजादोंमोन, खिन्थु मेइनआ जाबाय जोंहा थाना खाथियाव गैयामोन। प्लास आरो बाउन्डारि वालफ्रा सिगां गैयामोन। दा जोंहा बे बाउन्डारि वाला जाबाय, गोबावसै। आरो थानायाबो जोंहा खाथियाव रानीपुखुरीयाव मोनसे आउटपस्ट दङ, बेयो माने 3 किल'मिटार गोजान जायो। 3 किल'मिटार गोजान जानायखाय जोङो बेखौ माने मोननो हादों आरो। थारमाने गोदो क्राइटेरिया फुलफिल नङामोन, गोबां माबा दंमोन, खिन्थु नाजानाया नाजादोंमोन। सिगांनि प्रिन्सिपालफोराबो बा हेडमास्टारफोराबो नाजादोंमोन। मोनसे सेन्टार होनो थाखाय थारमाने एसे क्राइटेरियानि गोनांथि जायो। फेडारेल स्कुलफोर नांगौ जायो खमैबो, आरो बे फेडारेल स्कुलफोरा कड थानांगोन, स्कुलनि कड थानांगोन, इउडिएस कड थानांगोन, बिदि आरो। दायो गिबि खेबनि थाखाय बेसेबां फेडारेल स्कुलफोरा बे सेन्टाराव फैगोन? जोंनियाव दायो 4 स्कुला जोंनि स्कुलजों माबा जाना दङ, 6टा जेनेबा 4 स्कुला जोंनि फेडारेल स्कुल जानानै दङ। गोसो दङ ना? औ, बिसोर नामा जाबाय उत्तर बरपुखुरी हाई स्कुल, दंडी शहरिया हाई स्कुल, नलखाम्बा हाई स्कुल, रानीपुखुरी आंचलिक जातीय विद्यालय, बिदि आरो कबिरालि हायार सेकेन्डारि आरो बड'फा इउएन एकाडेमि, जोंनि जितु जोंनि मोखाङावनो थानाय कबिरालि बेयावनो थानाय बे स्कुल मोनसे। बिदिहाय जोङो गासै 6टा स्कुला बे स्कुलावहाय माने जमाहाय मेट्रिक आनजादखौ होनो मोनगोन। गिबि खेबनि थाखाय बेसेबां फरायसा फरायसुलिया आनजादखौ होगोन? फार्स्ट टाइमनि थाखाय एबारे 342 स्टुडेन्टआ बेवहाय माने एग्जामखौ होगोन आरो। गोदो जों मिथिनो हायो गोबां गोजानाव थांनो गोनां जायोमोन। दायो बे खाथियाव जानानै फरायसा फोरोंगिरिफ्रा बेसेबां मदद जागोन? गोदोहाय जोङो कालाइगाव हायार सेकेन्डारियावहाय जोंहा सेन्टार हिसाबै जों थाङोमोन। बेयाव जोङो 9-10 किल'मिटार साइकेल सालायना थांनो गोनां जायोमोन। आरो गोदोआवथ' सोरबा सोरबा थाबायनाबो थांनाय गोसो दङ। आरो बिदिहाय दायो गोबां जायगा माने गोजान जुदि थाबायना थांनाय बा साइकेलजों बा बाइकजों थांनानै होनायनिख्रुइ जों खाथियावनो मोननानै जों माने जोंनि रायजो राजाफ्रा गोबां गोजोननाय मोनदों। आरो जोङो मोनसे
गिदिर मिटिं लिंदोंमोन बेवहाय गासै रायजोफोरा माने मदद होदों आरो गाहाम मोनदों जे खाथियावनो मोननायखाय आरो बे ओनसोलनि सोलोंथाइखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा मा बुंगोन माने बहुत रंजानाय मोनदों जे खाथियावनो न'आवनो फुंनि ओंखाम गुदुं जानानै बेयावनो दिनै एग्जामखौ 9टा बाजाव माने थाबायना हायनानै होनो हानाय बिदि माने खेमता मोनबाय जोङो बेवहाय बिदि गोजोननाय मोनदों आरो जोङो साबायखर होनो गोनां सेबाखौ बा एसेफखौ डिभिजन 1खौ बिसोर जोंनि थाखाय बेबायदि सुबिदाखौ होनायनि थाखाय